Keradapinnya aja. Gonggar dunia. Gonggar dunia. Keradapinnya. Kari. Ini bang. Isi. Maebra. Yoguran. Yoma. Bang. Nafam. Nafam. Loda iya. Nafam. Monla. Bisa enggak punya tuh gudung mana mah? Onla. Narji. Yonla. Ini goखा-गोखै. Goखा. Iya. Iya, goखा-गोखै जेसेबांखिनि माबा बिनिखौ गोरान बानायनानै पाउडार बानायो। आच्छा। Kari. Sourdough. एनथाब जानोसो लुगैबायमोनलै बेनो जाबाय दा एनदेहि फानथ'वाखैना नियाव बायना लांजागोन आरो ना बेखौ बायबाथाय जोबजोब्बायानो जोंना फोथाराव मैयानिफ्राय फानबाय इसा Hisan thank you आइटेम्सफोरखौ बेयावहाय होदों आरो ना बेयाव लिरना होजोबखादों डिटेलि मा मा दङ बेयाव